जोबोद इम्पर्टेन्ट भिडिअ गाइस, जोबोद इम्पर्टेन्ट, नायलांनो दाबावथार। जुदाफोरनिया आलादा, नैबे दिनैनि भिडिअआ एकदमबारे आलादा रोखोमनि, जोबोद इम्पर्टेन्ट। स' गिबियावनो बरायग्रोनोसै। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं। कल रेकर्डिं, BPF आरो UPPL लोगो नांनाय कल रेकर्डिं आरो मोननैजों लोगो नांनानै नेशनेल पार्टिखौ गादबनायनि जिखिनि आदब खायदा लानो गोनां माखासे सावरायथाय, फुलि नङा खिन्थु एसेब्लाबो बे भिडिअआव मोननो हागोन कल रेकर्डिंआव। लोगोसे हाग्रामा महिलारि BPFनि गाहाय, प्रमद बर' UPPLनि गाहाय, सानैजों जेबो मिडियायाव नुजालायाखै, नाथाय दिनै अफलाइननि माखासे सावरायनाय आखायाव लानो नागिरदों आरो बिथांमोना सिरि सिरियै सावरायगासिनो, बेखौ नुनो मोनगोन। नायलांदो, जोबनायाव कमेन्ट्स होदो। जाबाय। ए डिक्लेयार होबाय? डिक्लार होआ दानो, माने आं खबर मोनबाय आरो माने ओरैहाय जागोन। ओमफ्राय जिखिनि BJP ओमफ्राय माबा माबि ओरै गणशक्ति ओरै जाय जाय देरहादोंमोन बेयाव एकदम माने हेभि माने केन्डिडेट होसिगोन जाहैबाय सावरायनानै। खोनाबाय? ओमफ्राय दा बिसोर सानैया लास्ट माने गवायाव रायलायगोन आरोखि। सोरो? प्रमदजों हाग्रामा सारजों? प्रमद सारजों हाग्रामा सारजों। बेहाय केमेरा सेमेरा लागोन, आङो थांगोन, नों थांबा नोंबो फैनो हागोन। बे जायगाखौ माने डिक्लार होआ, ओरैनो थिखांनाल' दोनगोन आरोखि। आच्छा। ओमफ्राय जेराव जेराव माने बिस्वजित कलिता माबा बिस्वजित दैमारि रेवा जेराव जेराव गेलेगोन बेहाय माने एकदम फालो फालो नारसिनगोन आरो जाथि बंस' जिमान दं। नोंहा जुदि बिस्वजितनि माबायाव जाथि दंबा बिनि थ्रयैबाबो माने बिसोरखौ जेरैखि जाया बे बिबारखौ माने फेजेनगोन आरो। सावरायना बिदि जाबाय। ओमफ्राय दा बिनि इलेक्सननि आगोलनो माबा जानो हागौ VCDC-आ जागोन, जामारगोन VCDC-आ? माने लास्ट टाइमाव खाथि खाथियाव जाहैगोन आरोखि। ना VCDC इलेक्सनाबो जागोन ना? बेबो जागोनब्रा, बेलाय मग'नो जाखायो। ना जाफेरामोन ना BDC-आव? बिदि गैयामोन ना? जानांसिगोन एबार जानांसिगोन, जागोन। नंगौ? माने इलेक्सनानो जागोन। जागोन न? इलेक्सन जागोन। बेखौबो बुंबाय माबाया प्रमदआ? बेखौ बुङाखै, आं मिथिदो आरोखि बेखौ सेक्रेट। बेखौ सेक्रेट मिथिदोलै। मिथिबाय? नोंमारथारगौ बुस्थुआ? एकदम नंमारथारगौ। ओमफ्राय दा जेसेबां निउसफोराव होदोबाबो बिसोर सानैया होआखैना? होआखै। ना होद'? होआखै। बे लालु पानजा ओरै साइड थानायफोरासो ओरैनो आब्रां जाब्रां बखिलाबायदों। बिसोर थिनाखैथ' बिदि बुंनो बिसोरखौ। बिसोर गावबा गाव गोसोनि खोथाखौ बुंदो आरो बुंथो। जोंहा दा थिग थानांगौ, मानसिफोरा, महरगिरिफोराबो थिग थानांगौ, गासिबो रायजो राजा सांग्रां गासिबो जाखागोन। सांग्रां खालामनांगौ आरोखि मानसिफोरखौ। खोनाबाय? आं थांना लोगो हमहैगोन नोंखौ, मोजाङै सावरायगोन दै। दे जागोन दे। भिडिअ खालामदो जों रायज्लायनायखौ। जों रायज्लायनायखौ भिडिअ खालामदो। दा नांनाय जानो हागौथ'। भिडिअ ना कल रेकर्ड? कल रेकर्डबो भिडिअबो खालामदो। दे होमबा दोनथ', दा रायज्लायथ'ला हा। रायजोफोरा मिथिगोन, मिथिथो, अरजाया। दे। माने जोंनि मथे, नोंनि मथेबो आंनि मथेबो गोरोबनांगौथ', नङा होमबा? गोरोबनांगौ। बेनो आरो बिसोर जुदि भुल बुंदोंबा बे मानसिया आंनो, थेवबो माने बिसोर सानैयाथ' बुङाखैना दासिम गोरोबा होननानै। नङा होमबा? बुङाखै। बस सानैयाथ' होनाखै।
नङाबा दाहालागि खावब्ला होनसिगौमोन ना सोरबा हाय आं गैया इयाव ओरै होननानै बिदिथ' रावबो होनाखै ना होनद' होनाखै थ' दे जों एसे नेनांगोन आरोखि ना अक्ट'बरनि लास्टआव जाहैनो हागौ सावरायनाया इलेक्सना नोंहा सावरायनाया खेबसे एसे सानैसो ओमफ्राय माबानिया प्रेसिडेन्टनि इलेक्सना इफोरबो जालांजोबसिगोन आरो लारि लारि दे अके बाय दे दायो गतिके एसे सेक्रिफाइस खालामलायनानै दा रायलायनाया जागासिनो दं र' मा जायो लास्टआव जेबो गिनो गोनां गैयालै खौसे जाबानो बियो थाव गोदै गोदै होननानैसो गावसो सिं जानानै माबाबाय थानांगोन खारन एमएलए नि खोथा दंना रावखौबो रावबो इउपिपिएल निबो सोनो हाया बे बिपिएफ निबो रावबो सासेबो जेलाव सोनो हाया सोबानो गावहा फिल्टार दं ना मा सिगिनायल' बिनि धुमकिजोंनो जाना दंना बियो खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बिनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय स' नोंथांमोना मा सानदों थारैनो मा बिजिरदों आरो बियो मा लाइनजों खारगोन नंगौना नङा बेफोरनि सायाव लिरनानै हरदेरबावबानो जाबाय आसा खालामबाय आं कमेन्ट्सखौ नोंथांमोननिखौ स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ